बिनानाव नोंनि नांगौ बुस्थुफोरखौ लाजोब्बाय ना? औ आदा लाजोब्बाय। दे बिदिब्ला। सोरां नोंथ' पास जाबायलै दा एडमिसनखौ बहा लानो सानदों? औ आं पासआथ' जाबाय नाथाय मा सोरां? पास जानाल' मा जानो गोजौ थाखोआव फरायनो जेसेबां रांनि गोनांथि जायो आरो बेखौ न'खराव होनो हानाय राहा गैला। बेनिखायनो आङो फरायनायखौ नागारनो होनना सानबाय। ओइ बिदि दा बुं, जेसेबां रांनि गोनांथि जादों नों आंनिफ्राय लानानै थांदो आरो एडमिसनखौ लाहैदो। नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय, नाथाय आं बे रांखौ नाजावना लानो हानाय नङा सुबुं। है फाग्ला बिदिजों जायो नामा? बेफोरखौ दोनथ'दो, थौ न'सिम थांसै। औ नै थांगासिनो दं नै आङो। Hey, excuse me, may I borrow your pen? Yes, of course. Ada. औ बिनानाव एडमिसना मोजाङै मोजां थांबाय ना? औ आदा जाबोबाय। नोंनिसिम रोजा रोजा साबायखर। नाथाय बुं बिनानाव। कलेजाव समफोरनिफ्रायनो थांनांसिगोन होन्दों आदा। सारा माने क्लासखौ समफोरनिफ्रायनो जासिगोन होन्दोंमोन। नों मोजाङैल' फरायदो बिनानाव, जेबो आलादा खोथा साननो नाङा। जागोन दे आदा बिदिब्ला। दे बिनानाव बिदिबा ओंखामा खुरैदो। जागोन दे आदा। Hello bro, what's up? खबरफोरा मोजां ना? अ ब्र' थिगानो, नोंनालाय? आंनाबो थिगैनो दं दे। आं दसे बेस्थ' दंथ'यो, दा दसे उनाव कल हरफिनगासिनो दं। औ दे, बिजिब्ला उनावहाय रायलायनोसै। औ दे। माइफोराबो हाग्रा बंग्रा रज'जोब्बाय, फैसा थाखाबो गैया हाजिरा लानो। हाग्रा बंग्रा जाजोब्बायलै माइफोराबो। सान्दुङाबो दुंबाय, गरमाबो बांबाय। मावाबानो मोनजायालै ओंखाम बोथिया, मा जाबावगोन? मनिषा, एडमिसना जाबायमोन दा? औ जाबायमोन, नाथाय मा नाथाय जाखो? नोंथ' जोंनि न'खरनि बाथ्राफोरखौ मिन्थिखायो जानांगौ। औ मिथियो मनिषा। आंथ' बै सिख्लानि पेनखौ होफैनो बावबाय, बेबा मा सानखो दा? माथो दिनैलाय रावबो मानसि गैयाब्रा, जात्रायासो नस्थ' जासिगोन नामालाय दिनैलाय? फैदो र'। आं मानो फेल जाखो बाबा? आंनि बे कालेक्टर जानो गोनां सिमाङा मा जालांखो बाबा? र' नै मुलिखौ लां आरो फैगौ आनजादाव टप खालाम।
बाबा बे मुलिया खामानि होमारगोन ना नों आंखौ अपमान खालामबाय फिसा बाबा बिदि नङा बाबा आंखौ निमाहा होदो बाबा आयुष्मान बाबा आयुष्मान बाबा आयुष्मान बाबा जै खासि बाबानि जै जय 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 Good morning, students. Please sit down. सोरनि फन जाखो बियो? Immediately stand up. सार आंनि Attention student. क्लासरुमाव नोंसोरनि मबाइला हय सुइच अफ नङाबा साइलेन्ट मुडआव थानांगोन. सरि सार Sit down. ए आंनि फनखौनो हमबावा ओइ मबाइला अफ खालाम अफ अके र' खनसे ट्राइ खालामबावनि আপুনি ডায়াল কৰা নম্বৰটো বৰ্তমান সুইচ অফ হৈ আছে ए सुइच अफसो दानाबा साला सुइच अफसो खालामना लाबावबाय हे रथलाय आं सोमखोर आरो थेंक इउ स' माच नाथाय मानि थाखाय मोनना बै दाखालि पेन होनानै हेल्प खालामनायनि थाखाय आरो लोगोसे क्लासरुमाव हेल्प खालामनायनि थाखाय. अ आच्छा वेलकाम अके Hey, Manisha, let's be friend. फ्रेन्ड ल' दै औ ब्रा फ्रेन्ड ल'. मा नों होनबा जिएफ जानो थोद नामा? जाम्बा मा होनलाबायो गुड मर्निं स्टुडेन्टस नोंसोरनि थाखाय मोनसे नटिस फैदों सार बहाबा ट्रिपआव थांगोन नामा लिसन आंनि खोथाया दासिमबो जोबाखै स' किप साइलेन्स अ सरि सार खोनासं नोंसोरनि एग्जामनि फर्म फिलापनि लास्ट डेटआ 10 डिसेम्बर स' नोंसोरो फर्म फिलापखौ थाबैनो खालामनांसिगोन सार फिसा बेसे? 2000 अके सार. आं दा दिनैनि आयदायाव फैनोसै बिदिब्ला दिनैनि आयदाखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ मनिषा नों मानो एसेबां गोमोहाबना दं? जेबो नङा सोमखोर मनिषा रथलाय सफैबाय आदा औ सफैबाय दै एसे लाबलाय बिनानाव र' लायनि नों मानो एसेबां टेनसनाव दङ बिनानाव जेबो नङा आदा बिनानाव दिनैनि क्लासफोरा मोजाङै मोजां जानाय ना औ आदा मोजाङैनो जादों आदा आनजादाबो जासिगोन होनदों बेखायनो आनजादाव जिरायनो रांबो नांगौ होनदोंमोन ए बिदिस' नों फरायल' जेबो टेनसन लानाङा जागोन दे आदा मा जाखो बेलाय दिनै क्लासावबो फैयासै माथो? माथो दिनैबो रावबो गैयाब्रा हे बाबा आंखौ फेल दा खालामसै एबार पास खालामना होथारदो आंखौ बाबा एबार आं पास जायोब्ला नोंनो 12 केजि लारु होगोन आं बे 12 केजि लारुजों जेबो जानाय नङा फैसा नांगौ फैसा 10,000 आं नोंनो मोनसे मुलि हरगोन नों मात्र बे मुलिखौल' लां मा मुलि बाबा मा मुलि बे मुलिखौ सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां जाबानो जाबाय नंगौ ना नंगौ फिसा र' नै मुलिखौ लां
बाबा आरो सिङाव मा मा दंबावो बाबा स्वाद अपमान महा अपमान नङा बाबा बिदि नङा जै बाबा जै खासि बाबानि जै ओम जय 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 हे सुमि मनिसाया कलेजाव मानो फैदिया बेहाय एसे प्रब्लेम जादोंनो माबादि प्रब्लेम एक्सुवेलि बियो फर्म फिलआप खालामनो हायासैनो बेखायनो बियो फैला बेनि थाखायथ' एथ' सम दंबावो नङा होमबा सुमि माने बेखौ बिदायानो उन्दैनिफ्राय मावै दाङै फेदेरबोबाय फोरोंबोबाय दा आरो रां गैयिनि थाखायनो नागारनांबाय आरे बिदिसो जाबाय होमबा औ सोमखोर बियो आवगायाव फ्रि एडमिसन स्किमजोंसो एडमिसनखौ खालायनो हादोंमोन नालाय खोथायाथ' गाज्रि जाबाय सुमि औ सोमखोर मनिसा बायदि अनेक स्टुडेन्ट दङ जाय रां गैयिनि थाखायनो कलेजखौ नागारनांगौ जायो औ सोमखोर जायनि जाहोनाव गाव गावनि सिमांखौ आद्रा खालामना लानो गोनां जायो दे आं न'सिम थांसै आरो एग्जामनि थाखाय बेस्ट अफ लाक थेंक इउ स' माच नोंनिसिमबो